अनुभव खालामदों जायनि थाखाय दिनै फरायसालिफोराव फरायनायजों लोगोसे माखासे आयदाफोरखौ सोसननाय जादों। देहाया थिग थायोब्ला मोसाहांदों मोसानाय नायलांनि बिथांमोनाबो मानगोनां आफादगिरि आरो नायलांबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। साबायखर थाबाय। फंबायमोनाथ' बे फरायसाफ्रा दायो फरायजानानै गोसोआव माबायदि मोजां मोनदों। ओमफ्राय ओरैनो माबाफोर माने प्रग्रामखौ माबाफोर उसुबिदा मोनदों नामा? मोनाखै। प्रग्रामा बहुत मोजां जादों। नायनो मोजां जादों। फार्स्ट टाइम फरायजानो मोननानै बहुत मोजां मोनदों। फंबायमोननिसिम बेखौनो मिजिंथिबाय जे इयुनावबो माने मोजां रिजाल्ट खालामो। बेखिनिखौनो ओंखाम जानो थांनि ओंखाम जानो थांनि मिटिंखौ नायना फैबाय। बेखौ नायखांबाय नायखांना उदैया अरनाय मोनबाय ओंखायनो ओंखाम जाफैबाय। उखैनाय मोनदों। फैबायना ओंखामा? उखैबाय ओंखाम जाग्रोनि आरो माने एसे गोथाव ओंख्रिफोरबो बांसिन उखैथ'। बेदर दंना गैया नायनि र'। नायनि मा होयो गासैबो नायलांदो। ओंखामा मिरामिसलै नै। जालाय हांसो जालाय गोथाव ना? गोथावानो मथा मथि। ओंखाम जाग्रोनि बेखौ गोथाव ना? गोथावलाय। ओंखाम जाग्रोनि र' दसे थाथ'। जाखांना फैबाय नै। गोथाव जादोंमोन। लाब्राया बहुत गोथाव जादोंमोन। माने बर'नि आखाइजों संनाय नालाय गोथाव जाखायो एसेबाबो। दायो सिलिखा जाना फैबाय जाखांनानै। जानो नामा नोंसोरबो नै थाइसे दंबावो जानोबा हरनो हागोन। अनलाइनाव बिराद गोथावबो सिलिखाया माने बेगर फिसा फिसायैनो। दायो थेब्रे जाना लाबाय। दायो बिन्दास नायनोसै। बिन्दास मेंनायफ्राबो एसे खारबाय। दायो मिटिंखौ एसे खोनासंबावनोसै आरो बिदिनो मोसानायफोर नायबावनोसै। नोंथांमोनाबो नायफालांदो जोंजों। आरो नोंथांमोना लाइक होनो दाबाव माने भिडिअखौ मोजां जादोंना जायाखै एसे आन्दाज मोननांबाय नों। लाइक शेयार साबसक्राइब बेखौ बावना आरो एसे साबस्क्राइब खालामना होदो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा। बेखिनियानो नायबाय थादो नङा होमबा? बाय बाय।